खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 10 नभेम्बर रबिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोजौ सोलोंथाइ लानानै गोजौ फारसे दावगालांनो हागोन, समाजाव मुं गोसारगोन। वृष राशि। बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा गोनां सान जागोन, आखायाव रांखावरि फैगोन। मिथुन राशि। गोजान लामा दावबायनायाव खैफोद सोमजिगोन, सांग्रां जाना थानाया गाहाम जागोन। कर्कट राशि। माबा मोनसे नंखाय बाथ्रानि थाखायनो गुबुनजों सुथुर जागोन, बरादा गाज्रि जागोन। सिंह राशि। नोंथाङा गोदान रादाय खानो हागोन, न'खराव गोजोन खुसि फैगोन। कन्या राशि। नोंथांनि अहंखारनि जाहोनाव न'खरा जेंनायाव गोग्लैगोन, साना जेथो गोनां जागोन। तुला राशि। मोनखानाय मुवाखौ खोमानानै लाफिननो गोनां जागोन, गोसोआ जोबोरैनो दुखु मोनगोन। वृश्चिक राशि। समाजनि थाखाय मोजां हाबा मावनो बिबान मोनगोन, नोंथांनि मान सन्माना बांगोन। धनु राशि। नोंथाङा दिनै गोथार खामानि मावनो हागोन, नोंथांनि दिनैनि साना गोथार जागोन। मकर राशि। माबा मोनसे जाहोननि थाखाय गुबुनजों सन्देह खालामजागोन, गोसोआ दुखु मोनगोन। कुम्भ राशि। जेखि हाबा मावा मुलाम्फा जागोन, न'खराव बयनिबो रंजानाय फैगोन। मीन राशि। थांखांनाय जाथायनि थाखाय गुबुनजों निन्दा होजागोन, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।